आरो बे गुबुन जायगायाव खामानि मावनो होननानै थांदोंमोन दा खामानिनि जायगायाव बे गैया जाहैदों। अरुणाचल प्रदेशनि आनिनियाव खामानि मावनो थांनाय सासे सुबुङा गोमानानै दङ। बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय 1 नं बिजयपुर गामिनि हेमन्त रामसियारिया अरुणाचल प्रदेशनि आनिनियाव खामानि मावनो थांनाया गोमानानै दङ। आरो बियो न'आव फैनो होननानै फैदोंमोननो दिनैसिम बे न'आव सफैयाखै। न'आव फैनो होननानै फैखानायानो दासिमबो न'आव मोनफैयैनि जाहोना मा बुजिस'नो हायाखै बिसिया। आरो बे गुबुन जायगायाव खामानि मावनो होननानै थांदोंमोन दा खामानिनि जायगायाव बे गैया जाहैदों। बिथांनि बेफोरबायदि गोमानानै थानायाव सोरबा हारसा हिनजावजों थांदों नामा बेखौ सन्देह जादों न'खरनि सुबुंफोरा। लेनदेन दं होननानै आं खोनानो मोनदों नाथाय बेयाव दङ होननायबो आं खोनादों। लोगोसे फैफिननो खावलायदों बिसि आरो गामिनि रायजो राजाफोरा आरो सोरबाफोर नुसनबायोब्ला स्क्रिनाव होनाय जानबुं नङाव फोरमायहरनो खावलायहरदों। आंनि हौवानि नामा हेमन्त रामसियारि आरो बे गुबुन जायगायाव खामानि मावनो होननानै थांदोंमोन दा खामानिनि जायगायाव बे गैया जाहैदों। आरो बियो न'आव फैनो होननानै फैदोंमोननो दिनैसिम बे न'आव सफैयाखै। आरो बेखौ आं खोनानो मोनदों सासे हारसा हिनजावजों लेनदेन दं होननानै बे लेनदेन दं होननानै आं खोनानो मोनदों नाथाय बेयाव दङ होननायबो आं खोनादों। खोनानायनि उनाव आं थांदोंमोन गामिनि सासे सानै रायजोखौ लानानै आंनि फिसायखौ नागिरनो होननानै नाथाय आं लोगो मोनहैयाखै। बियो दिनै फुंनि समावनो बियो बे हिनजावनि न'निफ्राय ओंखारलांबाय होननानै बिसोर गामिनि मानसिफ्रा आंनो फोरमायदों जोंनि सिगाङाव फोरमायहरदों। खामानि मावनो थांनायाथ' बियो बोसोरसेयानो जाहैबाय अब्लाबो थांलाय फैलाय खालामबाय थादोंमोन। थांलाय फैलाय खालामदोंब्लाबो बियो नै दाखालि बिश्वकर्मानि सिगां न'आव फैदोंमोन बियो। बिश्वकर्मानि सिगाङाव न'आव फैनानै थांदों। बे समाव थांनानै आरो नैबे आंनो खोन्थायालासिनो न'आव फैगोन होननानै हजोंहाय गाव खामानि मावग्रा लोगोफोरनोल' सासे मानसिनो खोन्थानानै बियो न'आव फैदोंमोननो न'आव फैनो होननानै दिनै बे न'आव सफैयाखै। नाथाय आंनि हौवाखौ आंनो नांगौ बे अबेयाव गोमानानै दंबाबो बा अबेयावबा हाबसो बायनानै थादोंबाबो नोंसोरो मिडियामनि जानानै आंनि हौवाखौ नागिरनानै लाबोनांगोन। आरो आंहा गथ' सानै दङ फिसाजोआ आंना हस्टेल थायो। फिसालाया आंना नैबे ककिला डायमन्ड स्कुलावनो फरायो। अब्ला आंनि फिसाजोआ दा 17 बोसोराव हाबगासिनो फिसालाया आंना दा 13 बोसोराव हाबगासिनो। बे हौवाया दिनै न'आव फैयाबा अबावबा थाखोमाबायनानै थायोबा बा बै हिनजावजों बियो अबावबा जुलि जाखोमानानै थायोबा आंनि फिसा फरायनाय रां रुफा थाखा फैसाखौ आं बबेनिफ्राय मोननो। आं बिनि थाखायनो आंनो हौवाखौ नांगौ। आरो मिडियामनि जानानै आं नोंसोरखौ फोरमायो नोंसोरो आंनो जेरैखि जायाबाबो आंनि फिसायखौ नागिरनानै आंनि न'सिम लाबोनांगौ। आंनि जानबुं नाम्बाराव खबर हर। रायजो राजाफोरखौबो आं बुङो गासिबो आंनि आइ आफा बिब' बिनानाव बिदा फंबाय आंनिनो गिदिर गोलाव गासिबो उन्दै आं रायजो राजाफोरखौबो फोरमायो। रायजो राजाफ्राबो अबावबा नुबाय बायदोंबा मानसिखौ हमनानै दोन नाथाय नैबे आंनि जानबुं नम्बराव आंनो खबर हरबानो जाबाय। जोङो बिनि फना दहाय फुंनिफ्रायनो सुइस अफ जानानै दङ। मानि थाखाय बे सुइस अफ खालामना लादों आं बेखौ जेबो मिथिया। ओंखायनो आंनो हौवाखौ नांगौ दा नागिरनानैबाबो नोंसोर मिडियामनि मानसिफ्रा मिडियामनि जानानै नोंसोर आंनो जेरैबाबो आंनि फिसायखौ नागिरनानै नैबे आंनि न'सिम दोनफै। आं रायज्लायनो मोनदोंमोन दहाय फुङाव रायज्लायदोंमोन आङो। आंखौ गैया माया आं खामानि जायगायावनो दं मा होननानै आंखौ बुहुद थगायहरदों बियो। बे आंनिनो फिसाला बायदि जायो आरो बे बिहामजो। दिनै जोङो खोनानो मोन्दों जे हारसा हिनजाव गोसोथोदों होनना खोनानो मोन्दोंमोन। थांदोंमोनबो जों थांबाबो नागिरनानै मोनाखै। जाहाथे बे अबाव दङ नोंथांमोना बेखौ माने जानबुंजोंबाबो बबेबा खबर मोनोबा थाब गोख्रै हरजानो लुबैदों। मानो होनोबा बिथांमोना दिनै रायजो जानायाव बेले बेजे जागासिनो दङ। बेनि थाखायनो जोंनि मानसिखौ जों नांगौ होननानै दा खावलायदों। आरो आं दा मा बुंनो आं बिफा हिसाबै दिनै बेखौ खावलायनाय जाबाय।